देंखोनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। खम बेसेननि मुं थिसननाय आरो खम बेसेननि दानारि मासुलनि गेजेरजों ओनसोलनि देंखो सोलोंनो गोसो थानाय सुबुंफोरनि गोसो हास्थायनायखौ मोगथाङाव महर होनो क'क्राझाराव दिनै बेखेवजाबाय इयुन फोजाखां देंखो फरायसालिया। बर'नि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारीजों लोगोसे देंखोआव रोंगौथि गोनां फारियै गेरेमसा ब्रह्म, लेनिन बसुमतारी साथाम बर' लाइमोनफोरा लोगो नांनानै क'क्राझारनि मैदेर खर'आव थानाय इउर' किड्स फरायसालियाव गोदानै बेखेवदों इयुन फोजाखां देंखो फरायसालि। दिनै बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुनजों लोगोसे गुबुन गुबुन रावनि सावथुननि मुंदांखा फावखुंगुर NST जयन्त नार्जारिया। लोगोसे बाहागो लायो मिरु बिसानि हारिमु नेहाथारि बर' सावथुन मुलुगनि गागि करिय'ग्राफार जयफुल ब्रह्म, क'क्राझारनि जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि हालब्रि ब्रह्म आरो इउर' किड्स स्कुलनि गोदायं आरो जिल्ला बिसानिनो सासे नेहाथारि निपु रन्जन बसुमतारी मोनहा बाहागो लायो। बे समाव बेखेवनाय हाबाफारि आरो इयुन फोजाखां देंखो फरायसालिनि सोमोन्दै बेखेवगिरि आलासि जयन्त नार्जारिनि बिबुंथि। गिबियावनो गासै नोंथांमोननि मिडियानिसिमबो हामलायनाय बावहरग्रोबाय आरो दिनै आंखौ बेवहाय इयुन फोजाखां देंखो मोनसे फरायसालिखौनो होननांगोन आरोखि, नाथाय अपेन आरोखि, बे उदां, बेवहाय गाहाय आलासि महरै बेखेवनो लेंहरनायखाय आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथां गासै फोरोंगिरि आरो गासै स्कुलनि टिम बिथांमोननिसिम। दा बाथ्राया जाहैबाय देंखो, बेवहाय बे इयुन फोजाखां देंखो होननाया माने बेहाय माबा गैया आरो बैसोनि खुनु माबा गैया आरोखि, बयनिबो थाखाय अपेन, बयबो सोलोंनो हागोन आरोखि फैनानै बेवहाय। सोरबा जुदि बैसो जाबाय, दासो बोरायनानै बुरिनानै मा सोलोंहैबावनो मानो बिदि होनानै बिदि नङा। दा माने बेफोरबायदि सोलोंनाया माने बैसोनि खुनु माबा गैया, सिमा गैया। दा बेखायनो आङो खावलायो जाय बिथांमोनहा सोलोंनो आद्रा थाबोदों, माबा मोनसे दिन्थिनो आद्रा थाबोदों, बे बिथांमोना बे फरायसालियावहाय फैनानै सोलोंफैनो हागोन आरोखि। दा जोंनि क'क्राझारावहाय बेबायदि उफ्रा माने मिउजिकनि बा देंखोनि बा डान्सनि बेफोरबायदि फिसा फिसा सोलोंथाइया गैया, खम। एरिया नायै एरिया गुवार नालाय क'क्राझारावबो। बेबायदिनो मोनसे फाइन आर्ट्स कलेज दङ। बे फाइन आर्ट्स कलेजआ मोनसे एकाडेमिक जाहैबाय नालाय, बेयाव सोलोंनो थाखाय मोनसे नोङो जेनेबा प्रपार इडुकेसन मोनसे लानांगौ जानानै फैयो। दा नैबेयावहाय जोङो सोरबा माने जायनो गोसो जानाय आरोखि, बिथांमोनहा एडमिसन लाफैनो हागोन आरोखि। बेहाय जोंनो मोनसे मेट्रिक पास जालायनांगोन, पिअ पास जालायनांगोन बिदि नङा। बैसो बारबाय, हाबा जाबाय, गथ' गथाय दङ, मारै थांनो, बोरायबाय बुरिबाय मारैबाय बिदि नङा। गासिबो बोराय बुरै माने सोरबा माने आद्रा थानाय आरोखि, जायनाखि सोलोंनो आद्रा थानाय, बेफोरो माने बेवहाय फैनानै सोलोंफैनो हागोन आरोखि। जोंनि माखासे हारिमुआव रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा बेबायदि इनिसियेटिभ एबा बेबायदि अपरचुनिटि होदों, बिथांमोननिसिम मा बुंनो सानो नोंथाङा? बाख्नायथाव, गोग्गाथाव। बियो दस्रा जिल्ला बा दस्रा जायगाफोराव बहुद नुयो, गोबां नुयो आरोखि। दा क'क्राझाराव बेबायदि माने अनुस्थान खुलिनाया माने बाख्नायथाव आरोखि। दासो माने एसे स्टेप लाहांदों। सोरबा बिदिनो खुलियो, बन्द' खालामो, बहायबा माने जायगानि थाखाय सोलायनांगौ जानानै फैयो, माने फिक्स माबा जायगा गैयिनि थाखाय। दिनै बिथांमोना जायगा मोनदों, नैबे इउर' किड्स बिथां निपुनि स्कुलावनो सेटारडे सानडे बेवहाय लादों, सप्तायाव खननै। बेवहाय माने फुंनिफ्रायनो लानानै सानसे फोरोंनाय जागोन, सोलोंफैनो हागोन। दा जोंनि जिल्लायावबो, क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि देंखोनि सोलोंथाइ, उफ्रा सोलोंथाइ लानो फसंथान खुलिनाया माने जोबोद बाख्नायथाव, गोग्गाथाव। दा जों मा जायो होननानै बुङोबा, बेखार जायनाखि माने दा गरम बन्द मोननायबो सम, नै दा बे समाव जोङो गावखौ बेवहाय फैनानै इनभेस्ट खालामफैनो हागोन, सोलोंफैनो हागोन। आरो बिनिफ्राय मा जाबावो, जेलानाखि मेट्रिक परिखा जोबो बा
पिअ फरिखा जोबो बे फरिखा जोबखांनाय समाव एसे बन्द मोनो बे समावबो माने बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ बेवहाय थिसनफैनो हागोन बेयो मोनसे गाव गावनि सोलोंनाय कला कृष्टि हबि बेल' नङा बेजोंबोथ' केरियार बानायनो हायो आजिखालि बहुद माने टिभिफोरावबो लाइभ श' बेफोरबायदि रियेलिटि श' बेफोरबायदि प्रग्रामफोरावबो थांनो हाबाय इसिबां थांबावनांगौ थाङाखै दा बेफोरबायदिनो सोलोंथाइ लायै लायै थाङोबा माने मोजां आरोखि सोलोंथाइ लानानै थांनाया मोजां